रनजों जालांबाय गाइस रोसि नांबायलै दौबावोलै नै रोसिया नै बिमाखौ नायलाय बिमाखौ बिमायाथ' गोजावसो दङ एगर रोसि गोनां दंजोबदे र' जोंहा गोरोसि दं ओमफ्राय बेखौ दानमानांगोन दानहोलाय रुवा जों दानना होलाय हेलौ गाइस खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आंबो मोजाङै दङ दा आङो जों मैया बेरे हाननायखौ नोंथांमोन शेयार खालामनो सानदों आरोना थारमाने बेरेखौबो मोनायावसो सानदों आरोना ओंखायनो मैया भिडिअ बांद्राय लानाय जायाखै माने मानसिखौ लानाय जायाखै आरोना ओरैनो बेरे दाननायखौल' हाननायखौल' भिडिअ लानाय जादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायला होनबानो नुगोन गाइस नोंथांमोना सोर सोर दासिमबो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना लायाखै अन्नानै प्लिज साबसक्राइब खालामना लादो नोंथांमोननिखौ आंबो बेक हरफिनगोन कमेन्टआव हरबानो जाबाय निउ साबसक्राइबारबा कमेन्ट हरनानै दोन बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै बन्द जागोनलै ने जागोनलै बाल्थिङा एफा गुसुखौ लाबोबाय माबो आयु हेल' गाइस नै जोंहा बेरे फिफ्रा ओइ नायहोला रागौ नांगौ दे सोरमाखो ओइ गब्लङाखै लायनो बिफां सोलायबायसो गब्लंबायलै ए गब्लंबाय खोमा गेसाव मोनहांबाय गेसाव मोनहांबायथ' बेखौ मुथेनाय जादों गाइस दा देखायगोन आया बिमाबो मानसिखौ खेबाखै दा नायनायावनो बेरेसि खावनो खायलै नोंखौ मोनबा बाक्सा गानबावदोब्रा ओइ खाथियाव दासा रुवा ओइ आखाइ हाबजानाय गुवार खालाम बेरे हाबजानाय ओइ हरो बेनो रिसु गबाय नामा गाराय गोथांसिन नुखायो खर' दफा जालांनायखौ क्या बोला साले का खोपड़ी तोड़ साले भिडिअ थ'सै नामा बोरै सङो फालाय लादेनसो खिथादोंबाय आंबा बै माबायावलाय बे गान्थि बादियाव दं दं बै गोजौआव दांफालाय बोरो गासि फैनाया ओइ थांनाय गोम जानांगौ नों जायो लाफाया लेसिया आरखासो दे बेरे सिखाव गाइस बेरे सिखाव जों मानसिखौ नायनायावनो बेरे सिखाव नुखायो नाय बेयाव माबा दोंखिया होथेदों दाहाय नुगोन नोंथांमोना बेरे बिमा मासे फैबायथ' ओमफ्राय नै खखाबो बादों आयौ सेस मोनलाय जानांगौबा नै बेरे बिमाया हागासिमोनबो ना हागासिमोन नै माबाया दानख्लाबनायसो गब्लंबायना बेजों ओंखारबोबाय आरो रुवाखौ बोखाराबानो खिन्थु सावसो फैसिगोनदां बेरेमाया ओइ आं भिडिअ खालामाखै आं टस सुनायानो आगैमोन नै बेरे जानोबा नुयोब्रा केमेरायावनो माबाय नै ओइ टस सुनो आरो लागाव नै बेरेमाया मा खालामबावो होथे बोख'दोलाय एसे देन्जारलै फिसा जाथिखौ माने मा खालामबावगोन बोरै फैखो दानफुंनाय जाबाय दानख'नो हाबाय बोरै फैखो बे बुस्थुआ बेखौ दाननाया गब्लं होनोब्रा टसआ बै साइडथिं सुलाय टसखौ बैथिं सुहर बैनिफ्राय बैयाव दोननानै नङा जाव बैनिफ्राय बै साइडथिं दंफां साइडथिं सुहर ओरै केमेरायाव बेरेसो बाखोना माखो मा खोमसिम दाखो मोस्रोम हा मोस्रोमसो केमेरायाव बादों आं टसखौ बादोंसैलै गय फांसन नङा इयो इलाय बासाखौ नुहुरो होमबा इलाय एसे गोजौआव हेलौ गाइस नै नै बिदिया रोसिया बैनो रोसियानो गलायथारबाय फै नै लागाव केमेरायानो फाग्लासो नुलाबो गाइस नै हानबाय बेरेखौ
Ini kembali lagi mau kena sumpah beli mau beli. Keluar. Resi nama. Resi jali. Kau ulang kan? Kau suka sekarang? Kau resi nama biar bahasa sih. Nama sih. Resi tu sudah kan mau menang mana? Resi tu berani? Resi tu mana? Resi tu boleh. Kau suka kau ulang lagi. Kita beli cepat. นี่ด้วยรุดตามนี้อังกฤษไม่รวยอ่ะ Ufun ramen tang juga. Ufun. มาคงบาไปมาเสียม Wow. What the fuck? What tasty dah. ตันบ่เนี่ย Kita nak เด้รู้ว่าจะคือใครเด้ง Rubra. Ada wana. นั่นน่ะเอ้รู้ว่าก่อนอะไรแต่กับฟังจากกันบุรีป่ะ Biarin nasi bang. ล้าง Ini mah sekarang apa jadi? Ufun. Ui kufra guna ma. Ui resi jangan dapat dengar. Em 잠불 두고 슬래시 한 바에. 보기죠. 톱쇼 톱쇼. Oi deka. แล้วก็ Long let. Ih, halah tak kerana. Ôi đây có lông lết. Đi đúng màu. Con tên nó lông lết. Ít bây giờ có thâu mình nè. Thâu cứ nào mà cứ cái chỗ, thâu không này chưa? Chỉ muốn nói để thâu bên em đó. Sao sudah? Nak sudah? Cứ lập xuống mà thử. Ini tu kamu dah makan kau sangat jadi nyak baca ni. Cô lấy cái đường hay phần cái lỗ. Là gạo này, bố đĩa vô. Đi kịp ra mà cho đi. Là gạo. Vui từng ra được. Yummy. Ôi đang không được. Đang không lấy xe. Biết không? Anh phải đi. Đang không lấy. Iku đang không đi không? Ayo nih, nah lambai tha guys, dia danger orang kaya. Này kau sedang kan memang. Đang không lấy, sao chứ? Kia này. Đang không lấy. Ini ada Kristung lagi orang. Không lấy, sao chứ? Kia beri. Ini kia ni. Saya akan lagi. Đây. Ni cuba sedang nombor. Jangan. Ni siapa mau? Lagau, udung singau sini. Ini. Iban nai udah. เสือหน้ามันไอ้ไหล Ayo, lam thâu được. นี่ guys สู้บนเท้าไว้มาขลังหมดเนอะไอ้นี่ Neri berdua, neri bahasa setengah na. Le, ilo konang. เอ้นี่คุยบ่ Saya cerita nak tahu sebaik bala. 산이. ตรงบ่그저 치킨이요 그저 스타일이야. 에 비스마야 그저 수동이 주고 가요 그야 만에 그저 도 먹고 봤어야 간 심동 둥비 톤도라. 안 그저 쓰다는 가족. 네 마침 맞죠? 네, 그리고 좀 무리시. Ekbar mun ni han boleh. Ayo, nak siapa tu baik sidung. 똥 자 스노우라인 네 guys 발징 시즌 세네 바랍잖아. 와우 당 도시 아카야. 운전 뭐트 뭐니? 이거 시기야 뭐. 피트 라운지 드론 전화 바이 guys Rusia고 ini. ini 러시아이네 Berapa bima kau ni bima kau. 지메도 그저 수동 Iko Rusia랑 gaduh tu dia ro. Ya, ada keras tu ngam kai. Ni kau ni kau dan mana kan? Dan halai rumah dan halai. 와우 guys Le. Buria tu mau tu. Ma tenta baju dua tu ni. Koronia. đây này đúng không 다 비자 하여 비고 미니 흐이나 만랑 그발 지고. 나 그냥 부라로 가타로 야. Kira namun ni le kira. Mà làng đường ấy mà view làng đường. Khăn đi view làng đường. 이거 보고 그래 나라고 다 펠라 한. 에이 guys 구두하나 입는 거 나르나 그래. main 구두하나 입는 그냥 당 할래. 그이라는 거지. 비크나가 비크. 잡내 요시시.
बैलाय बै बुस्थु सिथाबनायल'सो नुहुरबाय आं गोद्रु जालाय बेनो लाहांसो हाबा नै बावसो दं बे बुस्थुआ नै बावसो नारग्लिजोबना दोनबाय बियो खन्दा लायदोलै गेब्लेबोसिगोन ना सिखाजों हाबजागोन खोमाथ' सिखाया नोलाय नै सिखाजों जायालै बियो ओरै साइडजों एरखादोल' बारा नोङो नै लायौ माबो दा रोसिया बुरैलायना आजौनि मोननो रुले दोनबाय थाद' रोसिया सरखिजोबा इया सुरलायदों थ' सुरलाय मबाइला आलांनाय मबाइलाव नाङा बे मा नांनांगौ दांबाबो दा सोला दंबावो दानख'थारदोलै इल' अरना लाबोदोंसै आं रोसियायनै दा गस्लाखौ सोलायबाय थालै नोङो आं बिलाइ सेबना लोंजायोब्रा ने खुगाखौ माबादोब्रा सिखानो हा गस्ला गैलालै माबो गलाया सेस जासिगोन बिराद गयो नोगोद गोलाव दंमोन आदै होद माबादोलै नोगोद गोलाव दङ लागायबायलै आथिङाव लागायबाय आथिङाव जोबाय नायलाय जिवाखौ अरदोसो बेनि रोसिया मामोरबाय बिमाजों बुरजा दायदों खोमालै दाखौ लें थांदों नामा जाद गोलाव दंबावोलाय दानबावसैलै दे ओरैनो मारिबाय आंखौ आथिङाव मा दासो नै बेरे बिमाया एसेल'सै सिखाजों बेखौ सिखां जायो नामा मोना सौखाबाय बायदि बिथांनाव नै मासे जोबाय लागाव सिख्लाङा नै सिख्लाङा सिख्लाव आं इल'आलाय मोनथोंबो एल'ग्राखौ लिंहरदोलै एल'ग्राखौ लिंहरलाय आं जाबायना आंबो मोनासलाना गोजौ जाबाय नोगोद गिदिर सथा दंबावोथ' नैसिंखा बिमाबो रोसिया दानख'बावदोलै ना खनसे हानो होनदों थुग्लि उन्थै गरदों नोंनिया माबा हाननानै गब खनसे होगोन आं बेखौ र' मा खारसियाय नामा दङथ' नै सथानो गिदिर गिदिर बेखौ जाजोबदो बेखौ हानबाय गिदिर होबाय बिदिखौ थांजोबदो होनदो गोलोमलाय लांजोबनाय